जोंनि गहपुर हालामनि साफ्रोमबो बर'यानो जा बा गुबुन हारियानो जा गिबि बोसोरनि थाखाय नैबे गोदान बोसोरनि थाखाय हामग्लाय हरग्रोबाय। जोंहा दिनै नैबे गोथार दिनाव दुलाराय गुदि बाथौ आफाद गहपुर सयदुवार आन्सलिकनि मोनसे खेराइ फोरबो खुंनो थांगासिनो दं। बियो दायो फैयै फैयै 34थि खुंगा जानो थांगासिनो दङ। बे 1 नं मिलनपुर गामियावनो जों खुंनाय जागोन। दिनै लाइ खुन्थाखौ जों गायनाय जाबाय। दिनैनिफ्राय जोङो 28-29 जानुवारि बे दिनाव जों खेराइ फुजाखौ जागायगोनखाय दिनैनिफ्रायनो जों खामानिखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन। बेयाव जोंनि बालिजान फरेस्ट लावदांगिनिफ्राय लानानै ओरैजाय टेङाजारनि टेङाबारि बेफोर गासैनिबो रायजो राजाखौ फैनानै नुजाफैदों। आरो ओरैजाय बरफुख्रि एरिया आरो हावरै दैमालु गोजोन फोथार बे एरियायावबो दङ जोंनि धोरोम सिबियारि बिथांमोनहाबो साफा सानै फैनो हादों। थ' गोजोननाय होदों, बिथांमोननिसिम गोजोननाय हरबाय, साबायखर। आरो फैगौ समफ्राव बिथांमोना गेजेर गेजेर फैनानै खामानि मावफाफैगोन होननानै जोंनो खोथा होबाय। जों मिजिंथिबाय जोंनि बे खुंनो गोनां खेराइखौ आफा बोराइ बाथौआ मोजां जागायहोगोन आरो जाफुंसार होगोन बेखौ जों मिजिंथिनानै आं बेखिनिखौ बुंबाय। एसेनोसै। जों आलासि महरखौ दिनैनि गेजेरावसो सावरायगोन। जोङो बे गाहाय खुन्थिया गायखांनायनि उनावसो जों मोनफ्रोमबो खामानिखौ जागायगोन होननानै जों थांखि लाखानाय दङ। जों दिनै बानजा आफादखौ लानानै सावरायनाय जासिगोन आरो नोंथांमोननोबो जों फोरमायहरनाय जागोन कि जों आलासिखौ सोरखौ हांख्रायखो आरो जोङो बबे जायगानिफ्राय हांख्रायनाय जागोन। जों बेयाव पलिटिकेल नङै आलासिफोरखौ मोननैखौबो जों हांख्रायनाय जागोन। बेखिनि आरो जितु আজি আমাৰ বাথাও ফেষ্টিভেল কাৰণে जितु ফাউণ্ডেশ্যন পিলাৰে কওক, এইটো আমাৰ যিটো হেড যিটো পিলাৰ হয়, যিটো আমি ঘাই খুঁটা বুলি কওঁ, সেইটো যিটো কাৰণে মোক আজি নিমন্ত্ৰণ ইয়াতে দিলে এজ এ চিফ গেষ্ট। এইটো মোৰ বহুত ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ। যেনেকে কি আমি যিটো ট্ৰাইবেল কমিউনিটি আমাৰ যিটো কালচাৰ আছে সেইটো আমি নেক্সট জেনেৰেশ্যনক যদি আমি কিবা দি যাওঁ, সেইটো কাৰণে এইবিলাক অৰ্গেনাইজ আৰু সিহঁতক দেখাবৰ কাৰণে হ'লেও আমাৰ কালচাৰটো যিটো আমাৰ আইডেণ্টিটি হয়, এটা ট্ৰাইবেল কমিউনিটি যিটো এইটো জেনেৰেশ্যনতে যিটো বহুত মিক্স কালচাৰ আহি আছে, তাতে আমাৰ নিজৰ এটা আইডেণ্টিটিটো আমি এষ্টাব্লিছ কৰিবৰ কাৰণে যিটো আমাৰ এই গহপুৰ কমিটি, যিটো আমাৰ বড়ো কমিটি যিটো অৰ্গেনাইজ কৰিছে, প্ৰত্যেক বছৰ যিটো কৰে, যিটো বাথাও ফেষ্টিভেল হ'ব, সেইটো কাৰণে মোৰ ফালৰ পৰা বেষ্ট উইচেছ। আৰু আমি যিটো আমাৰ ডাইটি যিটো মেইন আমাৰ এনচেষ্টাৰক যিটো আমি এইটো এমিনিষ্ট ৱেতে আমি যিটো অফাৰিং কৰোঁ আৰু ৱেল উইচেছ আমি যিটো লওঁ, আমি আশা কৰিছোঁ, আমি কামনা কৰিছোঁ কি এই বছৰ যিটো বাথাও ফেষ্টিভেল কৰিব সেইটো সুফল মংগল হওক আৰু আমাৰ কাৰণে চবৰ কাৰণে পিচ হাৰমনি হেপিনেছ আৰু উইথ গুড হেল্থ আৰু গুড কাল্টিভেশ্যন এই চবৰ ফালৰ পৰা এইটো কামনা কৰিছোঁ।